खुलुमबाय जतनो ताखु बुखु रनो सोशल मीडिया वो नुकमानी कायसा जागावो ओमपी दिगी बरै रक रं फ्रेजा खां पाक्सा सला रक बायहि ओमनो नुगै सनाय खे बखा तंग थगलिया खा बथैयो खा रबरियावो जों जरायफ्रनि सिमिनो नुगै फायबो सिनि बुंग बारानि सोसाइटी वो जों चला बरै खरकसाते खरकसाना बरम रलायै पुख्रिबो थांसानो तुकुगलाय फायबो जराय दे सिक्ला सिक्ली दे कायजाक बरजाक अक्रा चाक्रा जतनो पुख्रि कायसावो जतनो बसकांगो न तुकुगै फायलाय जावो हांग्राय नक्सारावगो बसरायफ्रनि सिमिनो चला बरै थांसाखे तंगै माइमि सुंलायै हर आइलायै हांग्राय पालायलाय जावो वाइसाखासे वासकमाया जे चिनी सोसाइटीवबो चला रक बरै रकनो हायखे रंफ्रेनाय सालसाहि खरकसाते खरकसानो मकल हाया बाय नायमानि सिकरै आसक हायखे तंमानि चिनी सोसाइटी भाइखे आसक सोसाइटी हाया गै पैला पारा आलका पारानि बरक बायसा सिमा लायला के कोनो जागावो बै निजेनि बसाजक रकनो लगे रय रहो बनो नि रक थां हाबा चिनी पाराव किसान नखारवै गलां थांलाय जारि आसक खे बिसास चालाय जाव बसे दिनि नि सालो खरकसाते खरकसा सिनियानो तो बाचिरदि सिनि जात न सासे बिसास चालाय मालिया आसक हाय कन्डिशन चिनी सोसाइटी ताबक सफायजा आसक खे रंफ्रेलाय मानि सफ्रेलाय मानि मेला केबो थांलाय सिनाय आरो रंफ्रेलाय सिनाय जे कोनो कायसा उत्सव बुंना केसि आरो से थांगै थांगै हायखे रंफ्रेलाय मानि जों नुगै दं अमसिनि तिप्रासा सोसाइटी वो फाथारनि उहाया सफाय मानि न जों जत्तनो बालबाक्सा खे माका सलाय सिनाय बाहायखे उ तंमुंनि जों यगै फायमानाय बनो मा साकथारलाय सिनाय हंके उ तंमुं हायानि लगे लगे ते कायसा तंमुं हाया जे बबाय बाक्सन हाया ब हंके कम्युनिटी वाइज दफा वाइज अमुखलायले मानि जे इ जमाटिया बरैनो देवर मासला रग्रं फ्रेला हापु देवर मा बरैनो जमाटिया सला रग्रं फ्रेला हापु रियां बरैनो देवर मासला रग्रं फ्रेला हापु देवर मा बरैनो रियां सला रग्रं फ्रेला अम थाके कम्युनिटी वाइज सालाय मानि अमनो सनाय फारय चाया हैसि बाक्सा बरैनो सयतान सला रग्रं फ्रेला हा अमसिसों सावानि नांनाय उ सयतान सला रग नायतुगुई बरकनो सास्ति मावानि नांनाय हैसि अरो कम्युनिटी वाइज सालायै कम्युनिटी बायते कैसा कम्युनिटी न हाया वासग्रवै खा खेलायै अरो के तोतिनि समाज बियांले थांसिनायबा ना रंफ्रेलाय मानि कमिलायसिनाय उल्टा खरकसाते खरकसानो नायस्रेलाय मानिसि फोरोंमानि क्लाय बुसिजाक सुसिजाक रक तो बुसिउ अम हाया हि हायफानो लांफां सराय रक सिक्ला सप्रे साप्रे सराय रक न अम थायके सालांखे बरक सनाय बखा हाया वासगै पायो जे अ हायमा देबर मारक जमाटिया रन रंफ्रेला फायदि जोंबो देबर मारक रंफ्रेलायसिनाय रियां रक रंफ्रेला फायदि रियां रक न ए हायखे जे वासक लाय मानि फायनाय अमना जों मा कासनाय हानि बांगै पब्लिक रिप्रेजेंटेटिव रक पलिटिकल लीडरशिप तंनाय रक जारा मीडिया बाय कक सालाय जखन स्टेटमेंट रो नि रक अम थायके कयजावो हायके कोनो समय ता सालाय जादि बरैनो खरकसा बरैनो गनै बरैनो बाक्सा सयतान सराय रक रंफ्रेला हा उ सयतान सराय रकनो जों जोंनि समाजनि बातमा खालायनाय रंगै बरकनो पानिशमेन्ट मारनाय अमनो जों जोंनि स्टेटमेन्ट अंगानि बाता ओके आसक सलाबाय बरै बरम रलायै तरलाय मानि जोंनि सोसाइटी व बरै रकनो बेलाय के राइट्स दङ नगदे जाय माने सम्पत्ति गोबां बागलाय थानि रगबो जत जागानो बरै रकनि अधिकार जोंनि सोसाइटी व दङ हंके अमाय जागावो चलाबाय बरै खागलाया रै जोंनि सोसाइटी व चलाबाय बरै खरकसाते खरकसानो बरम रलायै तरलाय मानि सोसाइटी व तिनि उ रंफ्रेलाय मानि तंमुं सनाय खे चालिया जोंनि चराय खनाय सिक्ला सिक्ली रकनो जों मा बुजबनाय जे अमति हाया जोंनि समाजनि जाते जों कारिबै रय रखमानाय जात अमनो जों मा साकथारलायनाय हैसि सोगनो कयनाय कम्युनिटी वाइज ब जमातिया फु ब देबरमा फु ब रुपिनी फु ब हाय फु ब साय फु हि सालाया वै जों बाहाय खेसिनि सोसाइटी न डेभलप मा खालायनाय हायानि यक मानाय सुदु रंफ्रेलाय मानिया ड्राग्स बा आसक कुबुल जाक जतनो ड्राग्स कुबुल लायो ड्राग्स नि बाङै खगलायो अमलायो फालायो बरक न रंफ्रेलाया निव बेसिको हंके थुं पारे आसक मनाक मां तंमानि व और कम्युनिटी वाइज सालाय ति मनाक ता खलायबाय सिदि जों जतनो सिनिमं कायसासि हंके उ कायसा सिनिमंगो बाक्सा बा सयतान तंनाय बाक्सा कहा तंनाय हंके उ सयतान रक जारा रंफ्रेनाय जारा ड्राग्स जानाय बाहाय माने बरक न जों बाहाय के फोरोङै नामानो जे जायानो पानिशमेन्ट मारनाय ए पति हायके जोंनि सोसाइटी न भाइके तैसा मोथांलाय मानो
bono no chong sakthar thai hambai.